खावलायनाय जाबाय दा सारखौ जों बिजाबखौ बेखेवना होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। এটা নিশ্চিন্ত আৰু পাহাৰত দৌৰিব লাগে এসে গেজেরাও গেজেরাও লাগা হোৱা নাই দৌৰিব নালাগে এতিয়া অৱশ্যে গাঁৱত লকডাউনৰ পিছত बेजों लोगोसे गुबुन गांसे बिसानि दसानजों दिहुनजानाय स्क्रिन प्ले बुक जोंहा मानगेदेर मदाराम बसुमतारी बिथाङा लिरथुमनानै बिजाबखौ रनसायदों जोंहा बोसोनगिरि मदाराम बसुमतारी बिथाङा। आं गुरैयै खावलायहरदों नोंथांमोना गावबा गाव साजायखाना दोननाय मासियाव जिराय गिबियाव आर्टिस्ट एबा नमिनि एबा डाइरेक्टर प्रडिउसारफोरा दा जिराय बेवहाय माखासे गियानि आलासि फैगासिनो दङ बेनिखायनो अननानै नोंथांमोना एसे बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। जों दिनैनि हाबाफारिखौ दोंसे मेथाइजों बेखेवनो आखायाव लादों। बे मेथाइखौ सुजुदों बिपुल मोसाहारि आरो देंखो होदों आं फैलाव बसुमतारी। जों बिसा